खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब गोसोआव गिनाय फैगोन। गोसोनि गिनाय मेवनायजों जेबो खामानि मावनो हानाय नङा। गोसोआ जेरावबो उदां मोननाय नङा। वृष राशि। दिनै नोंथांनि थाखाय दुखुनि सम जागोन। माबा जेंनाखौ लानानै बिसि फिसाय नांज्लायगोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। मिथुन राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। दुखु दाहानि गेजेरजों दिनैनि समखौ बारहोनांगोन। दुखुजों गोबां बायदिसिना सानफ्लांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे खामानिनि थाखाय लोगोजों गोरोबथा जागोन। नखरनि जेंनाफोरा समाधान जागोन। गोसोआव गोदान मिजिंथिया सोमजिगोन। सिंह राशि। मोनखानाय खाबुआ खहा जागोन। मोजां खामानिया खहा जानायखौ लानानै जिंगासिनाय फैगोन। खेबले खेबले नाजागोन। कन्या राशि। संसारनि गुलाय गुजायाव आन्दायनाय मोनगोन। गोसोखौ दिदोमथि गैयै बायदि सानना लागोन। खामानिफोराव गोसोआ जनाय नङा। तुला राशि। नखराव मोजां सम जेंनानिफ्राय उदां जानानै गोसोखौ रेजें मोनगोन। नखराव सुखु गोजोनै थानो हागोन। वृश्चिक राशि। सांग्रां जा। गुबुननि फान्दायनायाव खैफोदाव गोग्लैनो हागौ। गुबुना नोंनि मोजां खामानिखौ हेंथा होगोन। धनु राशि। बेफार फालांगियाव मोजांसिन सम। जायखिजाया मुवा बेसादनि फालांगियावनो गोबां रां मुलाम्फा जानो हागोन। मकर राशि। नखराव दावराव दावसि जागोन। रांखावरिनि जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायलायनाय जागोन। कुम्भ राशि। नखरनि फारसे रां रुफा सोरजिनो सानगोन। दोहोन बांनायखौ लानानै गोसोआव हाजासे गोजोननाय रंजानाय फैगोन। मीन राशि। सोलोंथाइ लानायाव मोजांसिन सम। गोसोनि नाजाथाबनायजों सोलोंथाइनि फारसे बान्था मोननो हागोन। साननाय हनायनिफ्राय मोजांसिन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।